बेखायनो हाथाइसालियावबो बबेबा दिनाव सिला सिबबाय थायोमोन ओमफ्राय सानसेयाव 50 दोनबाय थादोंमोन आं बोराय खामानि मावनानै दोनदोंमोन जों मालाय आं बुरि भारा बबा जों बे खांबाय गावसोरनो मोजां जागोन होननानै खांबाय नालाय आंहाबो दोनहरबाय एसे एनै मोनगोन साननानै फिसाफ्राबो जेबो मावनो रोङा एसे मोनगोन साननानै माबा मोनसे खामायनो हागोन नामा साननानै दोनदोंमोन आवगोलाव दोननायखौ आं बख'नानै न' लुबाय खथानै आरो नै दाबो दोनफिननायावसो बेबायदि खालामनानै होजोब्बाय बिसोर आंखौ लाथां फाथां खालामना होदों बिसोर जे नोंथांमोन रायजो राजाखौ दिनै जाहा गरिब गुन्द्रा अनेक सुबिदा थाखाय दोनदों सोरबा खामला मावनाय सोरबा माबा खेथि बाथि फाननाय सोरबा बे हा हु फाननाय बेयाव ज' दोनदों मानि थाखाय दिनै थाइसे गाबोन थाइसे थाखाय जमा खालामनानै बे फैसाखौ जोंहा मोनसे खामानियाव सोलिगोन बिराद जोंहा गुरुत्वनि आसा खालामना थादोंमोन दा बे आसाखौ हारसा जोंहा भंग खालामबाय खिन्थु बे मोजां जाया दिनै अनेक खस्थ' खालामनो बयबो जमा होदोंमोन दिनै सोरबा न' लुगोन सोरबा फिसाजो आत्मगल दं सोरबा बायदिसिना दं होननानै आसा खालामना दोनदों दिनै बोसोरनै जाबाय दासिमबो जोंहा फैसा थाइसेबो आखाइजों दांनो मोना मा भाषा जोंथ' बिदि जानो दोनाखैना जोङो दोनदों मोनसे कर्मनि थाखाय जों दोनदों फैसाखौ जों बुथुमनो थाखाय आखाइयाव थाइसे थाइनै पाब्लिकनाव थाया दिनै गरसे गाबोन गरसे खरस खालामबाबो जोङो आंनिया मासाव 900 आंनिया बोसोरसे जायाखै 9 मास जादों ओमफ्राय बिनि थाखाय जोङो रायजो राजा दा जोङो जेबो मिथिया खिन्थु जों अनेक नेदों दा नेनो हाया अनेक सोरबा एजेन्टखौ न' सावनायसो मा सावनायसो बै फोथारावबो जादोंमोन जाबालाय मा जानाय जों फैसाखौ मोना मानसिखौ बुबा मा होगोन जोंसो फैसा नांगौ गरिब गुन्द्रा मानसि फैसा नांगौ जों मिथिया रायजो राजा जाहाथे नोंसोर आखायाव लादों नोंथांमोन आदामोन जाहाथे बे फैसाखौ जों गरिब गुन्द्रा जानाय जाहाथे मंगल मोनथोंसै बेनो जोंनो बुंनांगौआथ' गोबां दङ जों पाब्लिकआ एसेबां खस्थ' खालामबोबाय एबा हिमालय ससाइटिनि जे मेम्बार्सफोर बै बिथांमोना जोंनो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना जोंनो फैसाखौ गासैबो होफिनजोबो होननानै नाथाय दिनैसिमबो बिथांमोननि बुंनाय बायदि जों नेबाय थादोंमोन नाथाय 1.5 बोसोरनि बारलांबाय बिथांमोना जोंनो फैसाखौ दासिमबो होआखै बिथांमोना जोंखौ थगायगासिनो दङ जों पाब्लिकआ बेवहाय बुहुत खस्थ' खालामनानै फैसाखौ दोनदोंमोन थाइसेखौनो थाइनै थाइथाम खालामनो होननानै सोरबा बायदिया मैगं थाइगं फाननानै सोरबा बायदिया मोसौ मोसा फाननानै दाउ अमा फाननानै थाखाखौ जमा खालामदोंमोन बिथांमोना जोंनो पाब्लिकखौ ओरैबायदि मोनसे बिसास होदोंमोन गिबियावनो बिथांमोना जाहैबाय साफ्रोमबो मोजां धोनि न'खरनि सोरबा साख्रियाल सोरबा सार्भिस मावनाय सोरबा एक्स सार्भिसमेन सोरबा बिजनेसमेन सोरबादिया बेबायदिनो अबस्था गोनां दा बिथांमोना जोंनि बे बर' बाजार ओनसोलनि गोजाननि नङा दा बिथांमोना ओरैबायदि बुंनानै जोंनिफ्राय पाब्लिकफोरनिफ्राय फैसाखौ कालेक्सन खालामदोंमोन जे बिथांमोना बुंदोंमोन जे जोङो लकेलनि जों गोजाननि नङा जों बाहेरानि कम्पानि नङा जों बे लकेलनि बेखायनो नोंथांमोननि थाखाखौ जोङो खुनु दिन थगाया जों थगायनानै बबाव खारनो बबे जायगायाव जों थांनो जों बिनिनो जायगा आरो जों थगायमानोबा नोंथांमोना जोंखौ जेरैखि जाया जोंनियाव आदाय खालामनानै थाखाखौ दिहुनना लानो हागोन होननानै पाब्लिकखौ मोनसे बिसास होदोंमोन बे बिसास होनायखौ बा बिसास होनाय बायदिनो जों पाब्लिकआ दिनै रायजो राजाफ्रा थाखाखौ बे हिमालय ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट ससाइटि होननायाव थाखाखौ जमा दोनदों दा बिथांमोननि मुङाथ' मेनेजारा जाहैबाय नमल चन्द्र राय बिनि उनाव जाहैबाय क्रिस्टिना जाहैबाय दालिमि फाटगिरि दालिमि चक्रवर्ती ना मामोन ओमफ्राय सेक्रेटारिया जाहैबाय प्रताप राय दा बिथांमोना हिमालय ससाइटियाव गासै 34 जनसो दङ गासै बेसेबांसो राङा जमा जादोंमोन गासैथ' मथा मथि 3 कौटि
65 लाख बेसेबांबा मथा मथि 4 कोटिनि खाथियाव 4 कोटिनि खाथियाव गासै कास्टमारा मथा मथि 2,500नि खम जाया 2,500नि खम जाया सोरबाबा बेबायदिनो 1 लाखबो दं 2 लाखबो दं 3 लाखबो दं 4 लाख दङ सासे मानसियानो आरो सोरबादिया 20,000 30,000 50,000 बेबायदिनो दंसै आरो दा बेखायनो जों बुंनो सानदों दा बिथांमोना जोंनो पाब्लिकनो फैसाखौ जेरैखि जाया दिहुनना होथारनांगौ जुदि बिथांमोना जोंनो पाब्लिकनो फैसाखौ होआब्ला जों आयेननि बेबस्था लागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सारा जोंनि बे हिमालय ससाइटियाव थाखा जमा दोननाय बेखौ जे पाब्लिकनि थाखा मोननांगौखौ बिथाङा माबा मोनसे बेबस्था लानानै बिथांमोननिफ्राय आदाय खालामना होनो हायोब्ला जोंनि बर' बाजार ओनसोलनि चिरां डिस्ट्रिक्टनि बे हिमालय ससाइटियाव रां दोननाय पाब्लिकफ्रा जोबोद धन्यबाद होगोन जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकार बिथांमोनखौ आं खावलायनो साननाया बेनो जाहाथे बिथांमोना अननानै जोंनि दुखुथिया मानसिफोरनि गांनाय उखैनाय बेखौ नायनानै जोंनि समस्याखौ नायनानै जाहाथे जोंनि बेबस्थाखौ बा खालामनानै होयो बेखायनो मानगोनां बिटिआरनि चिफ आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो खावलायदों सारा जोंनो अननानै बे बेबस्थाखौ खालामना होयो बिथांमोननिफ्राय जाहाथे थाखाखौ आदाय खालामना होयो बेनि थाखाय खावलायनाय जाहैबाय गोनां जायोब्ला जोंखौ सहाय खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ उननि बेलायाव जों बिथांमोनखौ जथेस्थ' रायजो राजाफ्रा सहाय खालामफिनगोन होननानै दिनै आङो बे रायजो राजानि जानानै नैबे निउस चेनेलनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों आं फोसावना होनाय जाबाय गोजोन्थों।